एक्शन डिपि long live भूपेन्द्र बसुमतारी जिंदाबाद भूपेन्द्र बसुमतारी जिंदाबाद रणदीप बसुमतारी जिंदाबाद रणदीप बसुमतारी जिंदाबाद रुजुगा मुस्लिम जिंदाबाद प्रमोद बर' long live प्रमोद बर' long live UPPL long live UPPL long live एक्शन डिपि जिंदाबाद थैंक यू जों दिनै Ndfb वेलफेयार एसोसिएशन हिसाबै क'क्राझार जिल्ला आरो चिरां जिल्ला मोननै जिल्लानि दैदेननायाव नैबे निसिमा समस्तिनि सिङाव थानाय बिटिसि बिसायख'थि बेखौ लानानै जोङो Ndfb हिसाबै जोङो दिनै सावरायलायदों आरो बिटिसिआव जिहेतु दिनै बा बिटिआरआव इउपिपिएल हान्जानि दैदेननायाव प्रमोद बर' चिफ बिथां आरो लोगोसे गबिन्द चन्द्र बसुमतारी माने बसुमतारीनि डेपुटि चिफ बिथांनि दैदेननायाव दिनै सरकार सालायबाय थादों आरो बेवहाय थांनाय समाव जोङो Ndfb हिसाबै जेसेबांखिनि जोंनि सोद्रोमाफोर दं जोङो बिथांमोनखौ जों सापर्ट खालामनानै जों खामानि मावबोदों आरो फैबाय थानाय दिनावबो बिथांमोननि दैदेननायावनो चिफ डिपुटि चिफ बिथांमोननि दैदेननायावनो जोङो इउपिपिएल हान्जा हिसाबै जेसेबांखिनि जोंनि Ndfbनि मावथिफोर दं जायफ्रा दिनै पलिटिकेलि बिबान लानाय समाजखौ दैदेननो थाखाय बा हारिखौ दैदेननो थाखाय जौगानायनि थाखाय समाजनि थाखाय खामानि मावनो जायफ्रा देहा गोसो दङ बिथांमोनखौबो स्कप माने होनांगौ आरो बे हिसाबै जों दिनै सावरायलायदों आरो लोगोसे जोंहा बिथिं क'क्राझार चिरां आरो बाक्सा उदालगुरि बेवहाय मोनब्रै मोनबा जिल्लायाव जिहेतु जोंहा माने इउपिपिएल हान्जा हिसाबै जिहेतु जिल्लाफोर दङ आरो बेवहाय समस्तिफोर थानायाव Ndfb वेलफेयार एसोसिएशननिफ्रायबो दैदेनगिरि बिथांमोननोबो स्कप होनांगौ होननानै जोङो मोनसे रिजलिउसन पास खालामदों आरो बे रिजलिउसनखौ जों दा बावैनो माने इउपिपिएलनि दैदेनगिरि मानव गेदेर माने चिफ आफादगिरि इउपिपिएलनिनो बिथांनिसिम जोङो गांसे गोसोखांलाय जोङो होगोन आरो मेम'रेन्डाम होगोन आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव जिहेतु 2025 मायथाइनि फैगौ सेप्तेम्बर मासाव जि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेवहाय जोंहा चिरां क'क्राझारजों लोगोसे आप टु गहपुरसिमहालागै जि बारायलांबाय जोंहा सिमाया दिनैहाय बारायलांबाय नाथाय गहपुरसिम बारायलाङोब्लाबो दा जोंहा 60टा समस्ति जानांगौमोन नाथाय टेक्निकेलि जोंहा पार्लियामेन्टआव माने बिल एमेन्डमेन्ट जायनि थाखाय जेसेबांखिनि भटार्सफोर दं बै भटार्सफोरखौ समस्ति होआबासिनो दा उदालगुरि माने बियाबाव थानाय फ्राव दिनै सोसनदों आरो बिथांमोनखौबो जोङो माने खावलायहरदों आरो हांख्रायहरदों आरो जेसेबांखिनि Ndfbनि मावथि बिथांमोना दिनैहाय इउपिपिएलनि जानानैनो आरो जिहेतु जोङो Ndfb हिसाबै दिनै खामानि मावबाय थादों आरो बिथांमोनाबो जोंजों लोगोसे खामानि मावफागोन सानजा थानायाबो बेखिनिखौ जों सावरायलायबाय आरो दिनै जोङो बेयाव सेंसन जों खालामना लादों पार्टियाव जोङो सापर्ट खालामगोन लोगोसे जेसेबांखिनि जोंहा दा माने बिश्वनाथ सारिआलियाव जोंहा जिल्ला दाहैयाखै जों बेखौ जिल्ला दानायनि जों सावरायलायदों आरो फैबाय थानाय दिनाव माने बे ओनसोलखौबो जाहाथे जोङो माने मोजां जौगानायाव जाहाथे जोंबो गोबाव सम नांनायाव थाबोनाय हिसाबै जोङो मोजां लुबैदों समाजनि डेभेलपखौ लुबैदों जों बेफोरनि सायाव बिथं भाबै जोङो दिनै सावरायदों आरो जोंजों लोगोसे जोंहा बिटिआरनि डिपुटि बिथाङाबो जोंजों नुजाफैदों बिथाङाबो सरकारनि लोगोसे Ndfbनि जानानै जेसेबांखिनि मावनो गोनां बिबानफोर दं बिनि सायाव जोंनो गोबां बाथ्रा दिनै बिहोमा होनानै जोङो बाथ्रा माने फोरोंलांबाय बा फोरमायलांबाय लोगोसे EM मानव गेदेर रनजित बसुमतारी बिथाङा फैनानै जोंजों लोगोसे बेयाव बाहागो लाफैदों आरो बिथाङा जोंनो बेवहाय माने हेफाजाब होदों आरो भबिष्यतावबो होबाय थानो माने हालांथों जों बेखौ खावलायदों दा वाइसआव केसफोरखौ लाबोनाय जाबाय बे माबायदि थासारियाव दङ केसखौ लानानै जायफ्रा केसखौ लानानै माने दा माने भुगिनांनानै दंबाय थायो Ndfb हिसाबै गासै फ्राय NIA केसाव गासै माबा दङ 54 जन दङ आरो बेखौ जोङो थांनाय मे मासनि
1 तारिखआव जोङो दिल्लीयाव चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त शर्मा बिथांखौ जोङो लोगो मोननानै जों खावलायदोंमोन जे बिथांमोनखौ केसखौ फोजोबनायनि बेबस्थाखौ लानांगौ आरो बे केस माने जिथु जिल्ला बिथांमोना सेसन केसाव बेयाव हाजिर जागोन ओंखायनो जिल्लायावनो लाबोनांगौ आरो न'खरजों मोनसे लोगो हमलायनो हानायनि मोनसे परिबेक खालामना होनांगौ आरो माने केस आदालताव जाहाथे हेफाजाब जानाय बायदि दा बेखौ खालामना होदों आरो लोगोसे बिथाङा जोंनो खोथा होनाय बायदि जे माने जितु बे सेन्ट्रेलाव दङमोन माने एनआइनि केसा जोंहा सेन्ट्रेल माबायाव सुप्रिम कर्ट थाङो ओंखायनो बेखौ आसामाव लाबोफिनबाय हाइकर्टआवनो लाबोबाय दा हाइकर्टनिफ्राय स्टेटनिफ्राय दा माबायाव हरदों माने सेसन कर्टआव हरदों डिस्ट्रिक्ट सेसन कर्टआव दा बेखौ माने दा फोजोबनायनि बेबस्था खालामनानै दा हाजिरनि बेबस्था खालामदों आरो बेबायदिहायनो साफा साफायै अबेबा सानै बेबायदि लांनानै जिल्ला टु जिल्ला दा माने मोनफ्रोमबो सेसनाव लांनानै केसखौ फोजोबनायनि प्रक्रियाखौ दा खालामदों बेनिफ्राय आरो बिनि अनगायैबो जोंहा गासै 6 जन मानव गेदेर बारग' माने जोंनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सार बिथांनि जों लोगोसे गासै माने 6सा दिनै माने फार्स्ट ट्रेकआव माने सिबिआइनि केसाव बिथांमोना दिनै जेल जानानै दं दा बे जेल जानानै थानायखौबो जोङो बेखौ खावलायबाय थादों आपिल खालामदों जे बिथांमोनखौबो सुक्तिनि आधाराव बेखौ हगारनांगौ जिहेतु जोंहा सुक्ति जाखांनायनि उनाव मोनसे सान्थि परिबेक जाबाय आरो साफ्रोमबो जोंनि XNDBनि जेसेबांखिनि दैदेनगिरि मावथि लोगो बिथांमोन दं बिथांमोनाबो उदां अख्राङाव फैनांगौ जोंजों समाजाव फैनांगौ आरो बिथांमोनाबो नांनाय समाव जोंनो हारि हिसाबै गोबां बिहोमा होलांबाय आरो बिथांमोना नांनाय हिसाबै गोबां आइडिया बा गोबां सिमां दं आसा दं बिथांमोनाबो समाजाव खामानि मावनो थाखाय ओंखायनो बिथांमोनखौ हगारनांगौ होननानै जोङो बुंनाय लेखा दा थांनाय बोसोर नभेम्बर मासनि 28 तारिख ना मामोन बेवहाय सुप्रिम कर्टआव बेखौ हाजिर खालामनांगौमोन दा बेखौ हाजिर खालामनायनि उनावहाय बेखौ केन्सेल खालामनाय जादोंमोन दा बेखौ रिआपिल खालामदों आरो जों खोनानो मोन्दों नैबे माने जुन मासनि जुलाइआव जागोन दा सेप्तेम्बर मासाव दा आरो माबा जाबावगोन आरो दा बेफोरनि गुतै माने डाटाया बा बेफोरखौ लानानै खामानि मावबाय थानाया जोंहा XNDB वेलफेयार एस'सियेसननि गाहाय माने नेहाथारि बिथां दानसां नार्जारि बिथाङा जरित जानानै दिनै खामानि मावबाय थादों